खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दुर्गा फुजानि रंजानायनि समावनो सिखावनि उदखार दुर्गा फुजा नायनो थाखाय नखरनि साफ्रोमबो सुबुंफोरा न'आव ताला मारिनानै न'निफ्राय ओंखारलांजोबनायनि उनावनो सिखावा बे खाबुखौ लानानैनो न'नि थालाफोरखौ सिफायनानै न'निफ्राय गासैबो सनानि गहेनाफोरजों लोगोसे रां लानानै थांदों। बे जाथाया गलायगावआव जादों। नखरनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथांमोनहा दुर्गा फुजा नायनो थाखाय न'निफ्राय गासैबो ओंखारलांजोबदोंमोन। बे समावनो सिखावा खाबु लानानै न'नि गेटनि थालाखौ सिफायनानै खिरखिनि ग्रिलखौ सिफायदों आरो न' सिङाव थानाय आलमिरानि थालाखौबो सिफायनानै गासैबो मालपत्र सि जोमफोरखौ सेरखाय बेरखाय खालामनानै न'आव थानाय गासैबो गहेनाफोरजों लोगोसे 20,000 रांखौ लानानै थांदों। फुजा नायबाय थानाय समाव बिहामजोआ माबा मोनसे खामानिखौ मावनो थाखाय न' फारसे फैफिननायावसो न'आव सिखावनि उदखार जानायखौ नुफैदों। बेनि उनावनो जाथायखौ नखरनि सुबुंफोरनो मिथिहोहरनायजों लोगोसे पुलिस थानायावबो खौरां हैदों। नाथाय दासिमबो पुलिसआ सिखावफोरखौ हमनो हाथ'वाखै। बडोलेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनिफ्राय मोनसे नटिफिकेशन फोसावदों। नटिफिकेशनाव फोसावनाय बायदिब्ला 6 अक्ट'बर अदेबानि गाबोन बिटिआरआव बन्द थागोन। गासै सोलोंथाइ फसंथानफोरजों लोगोसे गभर्नमेन्ट आरो सेमि गभर्नमेन्ट अफिसफोरखौ बिटिआरनि मोनबा जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि आरो तामुलपुर जिल्लायाव बन्द फोसावदों। रुंसारि खरेन्द्र बसुमतारीखौ मान होनो थाखायनो बिटिसि सोरखारनिफ्राय बे बन्दखौ फोसावदों। रुंसारि खरेन्द्र बसुमतारीया थांनाय 3 अक्ट'बरावनो रुंसारि जादोंमोन। बिथाङा एबसुनि बारग' आफादगिरि जानायजों लोगोसे बिपिएसिनि बारग' आफादगिरिबोमोन आरो पानेरि आरो माजबाद बियाबनिबो बारग' एमएलएमोन। बेनिखायनो बिथांखौ मान होनो थाखाय बिटिसि सोरखारा सोलोंथाइ फसंथानफोरजों लोगोसे गभर्नमेन्ट आरो सेमि गभर्नमेन्ट अफिसफोरखौ गाबोननि सानाव बन्द फोसावदों। सा10 हाजो गाखोग्रा सुबुंफोरनि जिउ खहा हाजोनिफ्राय गोबां अन्थाइ आरो बरफ गोग्लैसिननायनि थाखाय सा10 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा20 सुबुंफ्रा दासिमबो नांथानानै दङ। बे जाथाया उत्तराखन्डनि उत्तरकाशी जिल्लानि द्रौपदीस दान्दाथु हाजोआव जानो मोन्दों। रिपर्टनि बायदिब्ला नेहरू इनस्टिट्युट अफ माउन्टेनियारिंनि ट्रेनिसफ्रा बे हाजोआव गाखोहैदोंमोन। बेयावनो हरखाबै गोबां अन्थाइ आरो बरफ गोग्लैनायनि थाखाय बे जाथाया जानो मोन्दों। जायजों सा10 हाजो गाखोग्राफोरा जिउ खोमानो गोनां जादों। सा9खौ रैखा खालामनो हानाय जादों आरो सा20आ दासिमबो गोमानानै दं होननानै नेहरू इनस्टिट्युट अफ माउन्टेनियारिंनि प्रिन्सिपाल अमित बिस्ट बिथाङा फोरमायथिदों। बे जाथायखौ लानानै एनडिआरएफ, एसडिआरएफ, इन्डियान आर्मि आरो आइटिबिपिनि हान्जाया रैखा खालामनाय हाबाखौ दासिम मावगासिनो दं होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। जम्मु एन्ड काश्मीरनि प्रिजन्स डिपार्टमेन्टनि डिजिपि हेमन्त कुमार लहिया बिथाङा रुंसारि जाबाय। जम्मु एन्ड काश्मीराव थानाय गावनि न'निफ्रायनो थैनाय हालोदाव बोखांनो हादों बिथांखौ। पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला 1992 बेच आइपिएस अफिसार हेमन्त कुमार लहिया बिथांखौ गोदोनायाव हाथारनायजों लोगोसे सावथारनो नाजानायनिबो मोदोमाव गोबां दागोफोर मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला गिबियाव न'नि खथायाव उखुन्दैजों बुंफबहोग्रोनानै डिजिपि हेमन्त कुमार लहियाखौ गोदोनायाव हाथारदों। बेनि उनाव सावथारनो नाजादोंमोन। जाथायनि सायाव नायबिजिरनायाव डिजिपि हेमन्त कुमार लहियानि न'आवनो खामानि मावग्राया बुथारखांनायनि उनाव खारलांनायखौ सीसीटीवीआव नुनो मोननाय जादों। बे जाथायनि उनावनो खामानि मावग्रा यासिरा खारखुमानानै दंमोन। नाथाय पुलिसनि गोख्रों अपारेशन खालामनायाव खामानि मावग्रा येसिरखौ हमनो मोनबाय। 6 दान सिगांनिफ्रायसो डिजिपि बिथांनि न'आव खामानि मावग्रा महरै थादोंमोन येसिरा। गुबुन फारसेथिं डिजिपि बिथांखौ बुथारनाय जाथायखौ लानानै पिपल्स एन्टि फेसिस्ट फर्स PAFF उदखारि हान्जाया सिमान लादों। PAFF उदखारि हान्जाया लाश्कार-इ-ताइबा उदखारि हान्जानि भारतनि मोनसे दालाय। जम्मु एन्ड काश्मीराव नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा सानथामनि हाबाफारि लानानै दावबायहैनायनि थाखाय मोनसे फिसा गिफ्ट PFFनिफ्राय होनाय जादों होननानै बुंथिदों उदखारि आफादा। बेनि अनगायैबो गेदेर गाग्लोबनायनिबो हुमखि होबावदों PAFF उदखारिया। रिपर्टनि बायदिब्ला जम्मु एन्ड काश्मीराव दासान्दि नोगोरारिफोरजों लोगोसे गुबुननिफ्राय दावबायफैनायफोरनि सायाव जेसेबां गाग्लोबनाय जादों पिपल्स एन्टि फेसिस्ट फर्स PAFF उदखारि हान्जायानो गाग्लोबदों होननानै सिमान लादों आफादा। आसामनि माखासे ओनसोलफ्राव दासिमबो दैबानानि जेंनाजों रायजो राजाफ्रा हाराहास्ति जानो गोनां जादों। डिफु टाउननि गोबां ओनसोलफ्राव दासिमबो गोबां दैबाना। डिफुनि रान्धाव कल'नि, PHE टेंकी, पानबारि, माटिपां आरो माखासे ओनसोलफोराव एसे अखा हायोब्लानो हाजोनिफ्राय दैया बोहैबोयो, जायनि थाखाय गोबां दैबाना जानो गोनां जायो। ड्रेन सिस्टेम गैयिनि थाखायनो बेफोर दैबानाया जानो मोन्दों होननानै रायजो राजाफ्रा फोरमायथिदों।
लोगोसे वार्ड कमिशनारनोबो गोबां खेब कमप्लेनबो होनाय जादों बिसायख'थिनि समाव ओनसोलनि मन्थ्रियाबो ड्रेननि राहा खालामनानै होनायनि खोथा होदोंमोन नाथाय दासिमबो ड्रेननि राहा खालामनानै होआखै जायनि थाखाय रायजो राजाफ्रा हाराहास्ति जानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों सिगाङावबो ओनसोलफ्राव दैबाना जानायनि थाखाय गोबां जाब्रबथायबो जानो मोनदों जेरै माब्लाबा समाव सुबुंनि जिउ खहा जादों बाइक गारि बायदिसिनाबो दैजों बुखारलांजादों होननानै ओनसोलनि रायजो राजाफ्रा मिथिहोदों खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं मोनसे जोबोद गेदेर अफार लानानै फैदों मानिपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास हन्डा शोरूम आरो चिरां जिल्ला काजलगावआव थानाय MMH हन्डा शोरूमा नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर अफार फोसावदों फुजानि थाखाय फोसावनाय जादों बे अफारखौ नोंथांमोनहा बाइक एबा स्कुटि बायनो गोसो दंबा बे खाबुखौ थाबैनो लानो हागोन लोगोसे नोंथाङा नोंथांनि जायखिजाया कम्पानिनि गोजाम बाइक एबा स्कुटिखौबो सोलायनानै गोदानै बाइक एबा स्कुटि लानो हागोन फुजानि अफारफोरा जाहैबाय खम रां होग्रोनानैनो एबा ल' डाउन पेमेन्ट होनानैनो फाइनान्सआव नोंथाङा गारिखौ मोननो हागोन नोंथांनिया जुदि बेंक एकाउन्ट गैयाबा बेंक एकाउन्ट खुलिनानै होनायनिबो राहा दं बेसेन नाङालासे मोननै हेलमेट मोननो हागोन बेनि अनगायैबो स्क्रेच अफारबो दङ जायखिजाया माबा मोनसे प्राइज मोननो हागोन जेरै टिभि साइकेल कुकार मिक्सार आरो फुल टेंक पेट्रल नोंथांमोनहा मोननो हागोन जायखिजाया मोनसेखौ नोंथाङा मोनथारनो हागोन फुजानि धामाका अफारा थांनाय 5 सेप्तेम्बरनिफ्रायनो जागायजेनबाय आरो फैगौ 31 अक्ट'बरसिम थागोन बेनि अनगायैबो मानिपुरनि हन्डा शोरूमा नोंथांमोननि थाखाय आरोबाव 3,000 रांनि बट कम्पानिनि इयारफन अफार होबावदों बे अफारा 15 अक्ट'बरसिमल' थागोन नोंथाङाबो थाबैनो बेफोर खाबुखौ लानो हागोन चिरां जिल्ला बिजनि खामारगुरिनि दानसोरां बर' बिथाङाबो गावनि सिमांनि मटर साइकेलखौ बायनायाव गंनै हेलमेटजों लोगोसे बेसेन नाङालासे साइकेलबो मोननो हाबाय मानास हन्डा शोरूमा मानिकपुरनि इन्डियान अइल पेट्रल पाम्पनि उल्टा दिगाव नोंथाङा जुदि माबाफोर मिथिबावनो लुबैयोबा 9706679347 नङाबा 9401616128 नङाव कल हरनानै खौरां लाहरनो हागोन आरो चिरां जिल्लानि काजलगावनि पेट्रल पाम्पनि साखाथियाव थानाय MMH हन्डा शोरूमनिफ्राय माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 8720957824 नङाब्ला 9101037416 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों